हेलौ लोगोफोर, गोसो होथाब गोसोथोयोब्ला जोबोर खस्थ' मोनो। बेनिखायनो गोसोखौ हमथा। जेरैबादि बारिनि बेरायाव मोसौ मोसाया हाबनो हाया, गावनि गोसोखौ बेरा होनानै ला, जाहाथे रावबो नस्थ' खालामनो हायै बादि। दानि जुगाव नुबाय जा सिख्लाफोरखौ ओरैनो जंखायो, ओरैनो एदावो, ओरैनो गोसोखौ सिमफायो, गासिखौबो गोरलै सानजोब्बाय। नाथाय जोबोद खस्थ' मोनो। बेनिखायनो लोगोफोर, गावनि गोसोखौ बेरा बादि दिदोम खालामनानै दोनदो। नंखायै बाखायै रावनोबो गोसोखौ दाहोगारसै आरो दुखुखौबो दालासै। मानोना दुखुआ मानसिखौ थैनायसिम लाङो। बेनिखायनो जेब्लायबो खुसियाव था आरो गासै आनजादनिफ्राय बारग'नो नाजा। दुखु दाहाया मानसिखौ बेमाराव खोलैयो, मिनिनाया मानसिखौ खुसि गोजोनाव लाबोयो। बेनिखायनो जों मिनिलायबाय थानि।